खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं उपमारानि दैमारी दिनैनि गाहाय रादाबाव दं। रन्जन दैमारीखौ गुबुन दाबसे मोजां जायगायाव लांनाय जासिगोन। 2030 नि उनाव आथिखालनि बिएडआ गनायजानाय नङा आरो 2 बोसोरनि गेजेराव थानाय नङा डीएलएड। लेलापुराव मन्त्री अशोक सिंघाल आरो परिमल शुक्लबैध्य। आसामनि 4,12,589 नखरफोरानो निजाहा गैजाया। चिरांनि देवस्रि हाग्रायाव जोखोम जानाय माथाम हाग्रानि मैदेरखौ हाग्रा बिफाना देहा फाहामथाय होदों। अभयापुरियाव जौ हमनो थांनानै गाज्रि आखु दिन्थिनाय आइजो पुलिस कनस्टेबलखौ डिउटिनिफ्राय जानगाराव दोनबाय। 4 बिघा फुख्रियाव मुलि होखोमानानै ना बुथारनायखौ गोबाङानो सोंखारिदों। जुलिनि प्रप'जलखौ नेवसिनायनि थाखाय उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों। 50 रां घुस लाना 2 रैखाथि जवान सासपेन्ड। गसाइगाव, श्रीरामपुर आरो चिरां जिल्लानि बिजनीआव 30 घन्टानिबो बांसिन सम मोब्लिब गोहो गैयैयाव रायजो राजाया खुद्रिदों। खेल रत्न बान्थाखौ गोदान मुं होबाय भारतनि गाहाय मन्त्री नरेन्द्र मदिआ। लाभलिना बरगहायनि न'सिम थांग्रा लामाखौ पाक्का खालामबाय। मेसिया ब्राजिलना क्लाबखौ नागारबाय। इन्डियान वुमेन हकी टीमनि स्ट्राइकार लाल रेमसियामीनो मिज'राम सोरखारा सोरखारि साख्रि होगोन होनना फोसावदों। टकिय' अलिम्पिकआव रुफानि मेडेल आवथायनो हानाय मिराबाइ चानुआ गावखौ हेफाजाब होबोनाय ट्राक ड्राइभारफोरनो मान बावदों। दानिया आबुं रादाबखौ फरायदों जों दैजि मुसाहारि आरो उपमारानि दैमारिया। दिनै टकिय' अलिम्पिकआव भारतनि नीरज चोप्राया गल्ड मेडेल आवथायनो हाबाय। भारतनि नीरज चोप्राया जेभलिन खुबैनाय बादायलायनायाव टकिय' अलिम्पिकआव गल्ड मेडेल आवथायनो हायो। मख'जाथावदि 87.58 मिटार जानथाइसिम जानसिन जेभलिन थ्र' खालामनानै गल्ड मेडेल आवथायनो हायो। दिनैसिम भारतआ गासै मोन 7था मेडेल आवथायनो हाबाय। बेनि गेजेराव मोनसेया गल्ड। बे खौराङा भारत नाङैनो लाथ्र'हायै गोजोननाय लाबोदों। मख'नो गोनांदि नीरज चोप्राया जेभलिन थ्र'आव 88.07 मिटार जानथाइ खुबैनायनि वार्ल्ड रेकर्ड दङ। 2008 मायथाइनि उनाव बेयो भारतआ अलिम्पिकआव बे खेबाव गल्ड मेडेल आवथायनो हानाया जारिमिन जाना थासिगोन। मख'नो गोनांदि 100 बोसोरनि उनाव भारतआ एथलेटिकआव गल्ड मेडेल आवथायनो हाबाय। बे गोजोनथाव खौरांखौ ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां सुबुंफोरा साबायखर बावदों। लोगोसे आसामनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों हामलायथि जासिदों आरो नखर मन्त्री अमित शाहयाबो गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों हामलायथि जासिदों। लोगोसे गिबि मन्त्री नरेन्द्र मदिआबो हामलायथि जासिदों। आगु एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारीखौ गुबुन दाबसे मोजां जायगायाव लांनाय जासिगोन होननानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ दिनै बाक्सा जिल्लानि कुमारिखातायाव दावबायहैना खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथानि उनावबो रन्जन दैमारीखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामालासिनो सिखावै लांना 10 नं एपिबिएननि सावनियाव दोनहैनाय जादोंमोन। नाथाय रन्जन दैमारीखौ 10 नं एपिबिएननि सावनिनिफ्राय गुबुन मोजां जायगायाव दोनहैनाय जासिगोन होननानै प्रमद बर'आ बुंदों। बबेखानि रन्जन दैमारीजों लोगोसे आगु एनडिएफबिनि गासैबो दैदेनगिरि सोद्रोमाफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो खामानि मावगासिनो दं। बेनि बागै गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो राहा लादों होननानै प्रमद बर'आ बुंदों। प्रमद बर'आ बुंबावदों दि गोबाङानो गुबै खोथाया मा बेखौ बुजियाखै आरो गोबाङानो मिथिनानैबो दुखुजों खुद्रिनायजों रन्जन दैमारीखौ लाना बाथ्रा बुंगासिनो आरो सावरायगासिनो। मख'नो गोनांदि रन्जन दैमारीजों लोगोसे एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो बिटिसि सोरखाराबो आसाम सोरखारखौ नारसिनगासिनो आरो नखर बिफानजों सावरायगासिनो दं होननानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बुंदों। बिएड आरो डीएलएड डिग्री कर्सखौ लानानै रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रिनि गेजेराव फोसावनाय। फैबाय थानाय 10 बोसोरनि उनाव आथिखालनि बिएड डिग्रीआ गनायजानाय नंला। बेबादिनो फैगौ 2 बोसोरनि गेजेरावनो बन्द जागोन डीएलएड डिग्रीनि कर्स। सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर द्रनस पेगुआ बुंथिनाय बादिब्ला फैगौ 2030 मायथाइनि उनाव आथिखालनि बिएड डिग्रीआ जेबो खामानियाव नांनाय नंला। बेनि सोलाय इन्टिग्रेटेड बिएड डिग्रीआसो गनायजागोन आरो गोनांथार जागोन।
एबा BA BEd, BSc BEd आरो BCom BEd डिग्री थानाय जाथारनांगोन। बेबायदियैनो फैबाय थानाय 2 बोसोरनि गेजेराव DLED डिप्ल'माया थानाय नंला। बेनि थाखाय आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना रायजोनि गं 71 फरायसालिमाफोराव इन्टिग्रेटेड BEd कर्सखौ थिसननो थाखाय गनायथि होबाय। बेनि गं 3 फरायसालिमाफोरा मुलुगसोलोंसालियाव आपग्रेड जाबाय होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रिया फोरमायथिदों। बबेखानि हादोरारि थाखोआव आसामा सोलोंथाइ बिथिङाव गोबांथार उनफिनना थानायनि जाहोना गुन गोनां आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि आंखालानो होननानैसो सोलोंथाइ मन्थ्रिया बुंदों। सोलोंथाइ मन्थ्रिया बुंबावनाय बादिब्ला गुदि फरायसालिनि 38% फरायसालिफोराल' रोंगौथि आरो गुन गोनां, नाथाय 63%आनो गुन गोनां नङा। आसाम मिज'राम सिमनायारि दाङाबाजिनि उनाव दिनै लाइलापुराव दावबायदों आसामनि सानै केबिनेट मन्थ्रि अश'क सिंघाल आरो परिमल शुक्ल बैद्य। दिनै बेलासे 2 रिंगानि उनाव लाइलापुराव आगान हैदों मन्थ्रि अश'क सिंघाल आरो परिमल शुक्ल बैद्य मोनहा। आसामनि सानै केबिनेट मन्थ्रिया दिनै लाइलापुराव दावबायनानै मिज'राम फारसे थांनाय मुवा बेसाद रोगाग्रा ट्राकफोरखौ जागायफिनना होयो। मख'नो गोनांदि लाइलापुराव आसाम मिज'राम सिमनायारि दाङाबाजि जाथायनि उननिफ्रायनो आसामनि माखासे आफादफोरा रांखान्थियारि ब्लकेट खालामना मिज'राम फारसे थांनाय गासैबो गारि मटरफोरजों लोगोसे मुवा बेसाद रोगाग्रा गासैबो ट्राक लोगोसे रेल लाइन बोखारना रेलनि सिबिथायखौबो होबथानानै दोननाय जादोंमोन, जायनि जुनै मिज'रामाव मुवा बेसादनि गोब्राब आंखाल नुजाथिदोंमोन। नाथाय मन्थ्रि अश'क सिंघाल आरो परिमल शुक्ल बैद्य मोनहा दिनै आसामनिफ्राय मिज'राम फारसे थांनाय ट्राकफोरखौ जागायना होफिनबाय। लाइलापुराव थाबथानानै थानाय ट्राकफोरा दिनैनि मोनाबिलिनिफ्राय मिज'रामाव हाबफैफिनसिगोन। आसामाव निजा हा गैजायै नखरफोरनि बिबाङा 4,12,582। शुक्रबारखालि AIUDFनि MLA हाफिज रशिद आहमेदनि लिरनाय महर सोंथिनि फिन्नाय होनानै आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुमाव बे डाटाखौ फोरमायदों रेभिनिउ बिफाननि मन्थ्रि जगेन महना। मख'नो गोनांदि सर्बानन्द सन'वाल दैदेननाय सिगांनि BJP सोरखारा हा गैजायै 3,30,812 नखरफोरानो हानि पाट्टा होनो होदों होननानै मन्थ्रि जगेन महना सदनाव फोरमायदों। चिरां जिल्लानि साहा देवस्रि, गराइबारि आरो दादगिरि हाग्रा ओनसोलाव जोखोम जानानै थानाय 3 मैदेरखौ हाग्रा बिफाना देहा फाहामथाय होदों। चिरां जिल्लानि DFO ब्रह्मानन्द पाटिरा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि आथिखालाव बै 3 मैदेरा गोबाव समनिफ्रायनो जोखोम जानानै दंमोन। गावजों गाव दावहा नांलायनायाव बै 3 मैदेरा जोखोम जादोंमोन। मुलि आरो इन्जेक्सन होखांनानै 3खौबो हाग्रायाव हगारफिननाय जादों होननानै DFO ब्रह्मानन्द पाटिरा बुंबावदों। बङाइगाव जिल्लानि अभयापुरी देवहाटियाव जौ संनानै फानग्राफोरनि न' थांनानै जौ हमहैनाय समाव जौ संनानै फानग्रा निखावरि आइजोखौ गाज्रि रावजों रायनानै आइजो पुलिस कनस्टेबल बुलि कलिताया गावनो साजा मोननायनि लामायाव फैबाय। ससियेल मिडियानि जोहै भाइरेल जानाय भिडिअखौ मोननाय लोगो लोगोनो शुक्रबारखालि बङाइगाव जिल्लानि SP स्वप्नबिल डेकाया अभयापुरी थानायाव थांनानै जाथायनि सोमोन्दै सुग्रोमहैदोंमोन। आथिखालाव आइजो पुलिस कनस्टेबल बुलि कलिताखौ अभयापुरी थानानिफ्राय बोखारनानै बङाइगाव पुलिस रिजार्भआव दैथायहरबाय आरो बे जाथायनि सोमोन्दै नायबिजिरनो कर्ट अफ इनकुवेरि बिथोन होबाय। बे केसखौ नायबिजिरनो थाखाय बङाइगावनि DSP श्रीमती लुना सन'वालनो बिबान होबाय। DSP लुना सन'वालआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनानै बुंदों दि गाव गासैबो बिथिंनिफ्राय बे केसखौ नायबिजिरगोन आरो उननि समाव कनस्टेबल बुलि कलितानि सायाव नांगौ बायदि डिसिप्लिनारि एक्शन लागोन। आथिखालाव पुलिसनि बेफोरबायदि आखुआनो पुलिसनि गन्थं हास'यो होननानै DSP लुना सन'वालआ बुंबावदों। कामरुप जिल्लानि हाजोआव सोरबा सिनाय मोनै मेगन गोसा सुबुङा सासे सुबुंनि 4 बिघा फुख्रियाव मुलि होखोमानानै गोबां ना फोथैनायखौ जायगानि बयबो सुबुङा सोंखारिदों। फुख्रि बिगोमा नुर महम्मदआ आथिखालाव गावनि 4 बिघा फुख्रियाव मुलि होखोमा जानानै थैनाय नाखौ गासै 70 एबा 80 कुइन्टेलसो जानो हागौ होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। आथिखालाव नुर महम्मदआ हाज' थानायाव बे जाथायनि सोमोन्दै मोनसे एजाहार होबाय होननानैबो मिथिहोदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा बेंखन श्रीरामपुराव मोब्लिब गोहोआ 30 घन्टानिबो बांसिन सम गैयैयाव सनिबारखालि जायगानि रायजो राजाया मोब्लिब बिफाननि बेरेखायै खुद्रिनानै राजा लामायाव जथेनानै धर्ना खालामदों। बेनि अनगायैबो बिजनी नोगोरनि 2 नं वार्डआव गासै 200निबो बांसिन नखराव 30 घन्टानिबो बांसिन सम मोब्लिब गोहो गैयैखौ लानानै रायजो राजाया जोबोर हालाय-हाफाय जानांदों। बे जेंनाखौ लानानै जेब्ला 2 नं वार्डनि रायजो राजाया बिजनी मोब्लिब बिफाननि मावख'आव फैयो अब्ला बिफानाव थानाय मेनेजार आरो जुनियर मेनेजार बिसोरो रावबो मावख'आवनो फैयाखै। फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 1 रिंगासिम नेनानैबो रावबो मावख'गिरिखौ लोगो मोनैलाय जायगानि रायजो राजाया खुद्रिखांदों।
जुलिनि प्रस्ताब होनायखौ नेवसिनायनि थाखायनो 14 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिनजावसाया जिनाहारि खालामजादों। बे मुगैथाव जाथाया जादों कामरुप जिल्ला रङियायाव। मिन्थिनो हानाय बादिब्ला रङिया इस्सापुरनि आनवार हुसेना 14 बोसोर बैसोनि सासे हिनजावसाखौ जुलिनि प्रस्ताब होदोंमोन। नाथाय हिनजावसानि नखरा आनवार हुसेननि प्रस्ताबखौ नेवसिगारो। बेनि फिननाय होनो लांसुनिया आनवार हुसेना हिनजावसाखौ बरपेटायाव लाबोना जिनाहारि खालामो। उनाव हिनजावसानि नखरा पुलिस थानायाव एजाहार होनायखौ लाना आनवार हुसेनखौ एरेस्ट खालामो। ओरैहाय बे जाथायखौ गुबुन महर होदों होननानै दाबि खालामदों दायनिगिरि महरै दाय फोनांजानाय आनवार हुसेना। आनवार हुसेना फोरमायनाय बादिब्ला बिसोर सानैनि गेजेराव गोसो थोलायनायनि सोमोन्दो दं आरो सानैबो गोसो गोरोबलायनानैसो बे हाबायाव थांदोंमोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सम्पति जालुकबारियाव घुस लाना सानै रैखाथि जवाना सासपेन्ड खालामजादों। सांसारि थानानि सासे पुलिस जवान आरो सासे हमगार्ड जवाना 50 रां घुस लानानै साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजादों। मख'नो गोनांदि कामरुप जिल्लानि एसपि हितेश चन्द्र रायआ सानै रैखाथि जवानखौ सासपेन्ड खालामदों आरो बिसोर सानैखौ पुलिस कनस्टेबल नुर इस्लाम आरो हमगार्ड उपेन कलिता होननानै सिनायथि होदों। रिपर्टनि बायदिब्ला नुर इस्लाम आरो उपेन कलिता मोना सानावनो गंसे गारिनिफ्राय 50 रां घुस लानायनि भिडिअ फुटेजखौ एसपिनो दैथायहरनायनि उनावनो गोख्रों एक्सन लाना सानैबो रैखाथि जवानखौ सासपेन्ड खालामनाय जायो। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया मैया सुक्रुबार 6 आगस्तखालि गेलेमु आयदानि देरसिन बान्था खेल रत्ननि मुंखौ गोदान मुं होबाय। राजीव गान्धी खेल रत्न बान्थाखौ राजीव गान्धीखौ बोखारनानै गोदानै मेजर ध्यान चान्द खेल रत्न मुं होबाय। बे थांखिखौ नोगोरारिफोरनि खावलायनायाव बिसोरनि सेन्टिमेन्टखौ मान होना लादों होनना गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया टुइट खालामदों। मुंदांखा भारतनि हकी गेलेगिरि मेजर ध्यान चान्दखौ मान होनानै अलिम्पिकआव हौवा हानजा आरो हिनजावसा हानजानि गोब्राबै गेलेनायनि थाखाय बे मुंखौ सोलायनाय जाबाय। मख'नो गोनांदि राजीव गान्धी खेल रत्न बे बान्थाखौ 1991 इं मायथाइयाव गिबि फोसावजेननाय जादोंमोन। बे बान्थायाव गंसे मेडेल, गांसे सार्टिफिकेट आरो नोगोद 25 लाख रां होनाय जायो। ओरैहाय बे गोदान मुं होनायखौ भारतनि डिफेन्स मन्थ्रि राजनाथ सिंह, मिरु नखर मन्थ्रि अमित शाह, बिजेपिनि आफादगिरि जेपि नाड्डा मोनहा गोजोननायजों बरायनायखौ टुइटारनि गेजेरजों फोरमायदों। टकिअ अलिम्पिकआव आसाम गलाघाट जिल्लानि 23 बोसोर बैसोनि बक्सार लाभलिना बरग'हाया ब्रन्ज मेडेल आवथायनो हानायनि खौराङा भारत आरो आसाम नाङैनो लाथ्र'हायै खुसि जाहोदों बयखौबो। लाभलिनाया 4 आगस्तखालि ब्रन्ज मेडेल आवथायनो हायो टकिअ अलिम्पिकआव। सुलुङाव मिथिनो हानाय बादिब्ला आसाम गलाघाट जिल्लानि लाभलिना बरग'हायनि न'सिम थांग्रा लामाया मोजां नङा। एसे एला अखा हायोब्लानो लामायाव हाब्रु जायो आरो हान्थिनायाव खस्थ' जानाङो। बेनिखायनो लाभलिना बरग'हाया टकिअ अलिम्पिकआव सेमिफाइनेलाव सौहैनायनि साननैसो उनावनो लाभलिनानि न'सिम थांग्रा लामाखौ सरकारा पाक्का खालामना होनाय खामानिया सोलिगासिनो। गुबुन फारसेथिं मोनसे खौरांगिरि मेलाव लाभलिनाया गावनि जायगानि थासारि आरो गावनि गामिनि सुबुंफोरनि सानदांथिनि सायाव बाथ्रा बुंदों। लाभलिनानि बुंनाय बादिब्ला गावनि गामियाव हिनजावसा गथ'फोरखौ हौवासा गथ'फोरजों समान साननाय जाया। लाभलिनानि बिमा बिफाया थांनाय जोनोमाव माबाफोर पाप खामानि मावनायनि थाखायसो 3 गोजो हिनजावसा गथ' जोनोम जादों। हिनजावसा गथ'फोरा जेबो खालामनो हाया, जेरावबो उदाया। बेबादि बुंजानाबो लाभलिनाया माब्लाबाबो फावसायना थायाखै। लोगोसे लाभलिनानि बिमाया 3बो गथ'फोरखौ हिनजावसा गथ'फोराबो गासैबो मावनो हायो, बिसोर मावनो हायि जेबो खामानि गैया होनना ओनसोलनि सुबुंफोरनो फोरमान होनो थाखाय अराय थुलुंगा होबोदों होनना लाभलिनाया मोनसे खौरां बिजोङाव फोरमायदों। फारसेथिं लाभलिनाया टकिअ अलिम्पिकआव ब्रन्ज आवथायखांनायनि उनावबो बिनि इयुन थांखिया फैगौ वर्ल्ड चेम्पियनशिप आरो एशियान गेम्सआव गल्ड आवथायनाय। बुहुमनि मुंदांखा स्टार फुटबलार लियनेल मेसिया बार्सिलना क्लाबखौ नागारबाय। लियनेल मेसिया बार्सिलना क्लाबजों 21 बोसोरनि सोमोन्दोखौ नागारबाय। ला लिगनि नेमखान्थि बादियै मेसिया बार्सिलना क्लाबखौ नागारनो गोनां जादों। मख'नो गोनांदि बार्सिलना क्लाबनि जौगाखांनाय आरो जाफुंसारनायाव मेसिनि बाउसोमनाया मख'जाथाव। मेसिया थांनाय 21 बोसोराव बार्सिलना क्लाबनि जानानै मोन 778 मेच गेलेदों आरो 672 गल सोनो हादों। मेसिनि गोब्राब नाजाथाबनायनि गेजेरजोंनो बार्सिलना क्लाबा मोन 10 ला लिग देरहानो हादों आरो खनब्रै चेम्पियन लिगनि मुं सोरजिदों। रिपर्ट बादिब्ला बार्सिलना क्लाबजों लियनेल मेसिनि गोरोबथाया थांनाय 30 जुन खालिनो बारग'लांदों आरो बे साननिफ्रायनो मेसिया गुबुन क्लाबाव हाबनायनि बागै सानगासिनो दंमोन। टकिअ अलिम्पिकआव वुमेन हकी टीमआ सेमिफाइनेलाव जायगा आवथायनो हानायनि उनाव फाइनेलाव जेननो गोनां जायो। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला
टकिअ अलिम्पिकआव वुमेन हकी टीमनि स्ट्राइकारा मिज'राम रायजोनि थागिबि मुङा लाल रेमसियामी। इन्डियान वुमेन हकी टीमनि सेमिफाइनेलाव जायगा आवथायहोनो हानायाव लाल रेमसियामीनि आखाइया जर'खा। मख'जाथावदि बेनि खुसियावनो मिज'रामनि गिबि मन्थ्रि ज'रामथांगाया मैया 6 आगस्ट शुक्रबार खालि लाल रेमसियामीनो सोरखारि साख्रि होगोन होनना फोसावदों। फारसेथिं मोजां फोरोंथायनि थाखाय 20 लाख रां आरो माखासे सुबिदानि थाखाय 25 लाख रां लोगोसे थाग्रा हाबो होगोन होनना फोसावदों। मख'जाथावदि लाल रेमसियामीआ बेंककआव जानाय इन्डिया U18 एशियान इयुथ अलिम्पिक गेम्सआव सिलभार मेडेल आवथायहोनो हानायाव हकी टीमनि जानानै मोन7 स्कर मोनहोनो हानाय सासे गोख्रों हकी स्ट्राइकार। जापाननि टकिअआव लिरथाय दिखांनानै रुपानि मेडेल आवथायनो हानाय मणिपुरनि मीराबाई चानुआ शुक्रबारखालि गावखौ हेफाजाब होबोनाय गासैबो ट्राक ड्राइभारफोरनो गोबां बेसेन गोसा मुवाजों मान बावदों। खैफोदनि समाव बै ट्राक ड्राइभारफोरानो मीराबाई चानुखौ साइसिम लांफाबाय थादोंमोन एबा लिप होदोंमोन। सुबुंथि नोजोरजों दिनै मीराबाई चानुआ बयनिबो गोसोखौ जै खालामबावबाय होननानै गोबाङानो बाख्नायदों। मख'नो गोनांदि टकिअ अलिम्पिकनि सिगां सायाव प्रेक्टिस खालामनो थाखाय मीराबाई चानुआ जोबोद निखावरि नखरनि जानायलाय थांलाय फैलाय खालामनो जेबो राहा गैयामोन। मानो होनोब्ला कर'नानि थाखाय जेरावबो लकडाउन फोसावनायलाय पाब्लिक बास एबा गारि मटरा जेरावबो बन्द जानायलाय न'निफ्राय थांलाय फैलाय खालामनो जोबोद जेंनायाव गोग्लैनांदोंमोन। नाथाय माखासे ट्राक ड्राइभारा मीराबाई चानुखौ लिप होनानै गोबां खेब हेफाजाब होबोदोंमोन। बेखायनो दिनै अलिम्पिक देरहाखांनायनि उनाव मीराबाई चानुआ ट्राक ड्राइभारफोरखौ गोसोखांनानै मान बावदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन रबिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन रबिबार 8 आगस्ट खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनायनि जाथावना दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। आरो उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आसाम आयेन आफाद जथुमनि लाइभ। 12 जुलाइनिफ्राय आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुम्मा। फैगौ आगस्ट दाननि 13 अक्ट'हालागै जथुमनो लानाय आसाम आयेन आफादनि गासै हाबाफारिखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजना लाइभ फोसावगोन। मुंख'नो गोनांदि बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ केबल लोगोसे इउटिउबआव आरो गुबुन गुबुन बिजोङाव टेलिकास्ट खालामनाय जायो। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आसाम आयेन आफाद जथुमनि लाइभ। 12 जुलाइनिफ्राय आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुम्मा। फैगौ आगस्ट दाननि 13 अक्ट'हालागै जथुमनो लानाय आसाम आयेन आफादनि गासै हाबाफारिखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजना लाइभ फोसावगोन। मुंख'नो गोनांदि बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ केबल लोगोसे इउटिउब आरो गुबुन गुबुन बिजोङाव टेलिकास्ट खालामनाय जायो।